नोंथांमोननि सिगाङाव गोलाव सम आंखौ बिबुंथि लाखिबोदों। एखनबा रेल लामायाव, एखनबा राजा लामायाव, एखनबा बेबायदिनो जथुम्माफ्राव फैनानै मालाबा तेजपुराव, मालाबा गरामारियाव, गुबुन गुबुन जायगायाव आंबो थांनाय गोलाव सम एबसुनि आफादगिरि एबा गुबुन गुबुन बिबानाव थानानै आंबो बिबुंथि होलांदों। दा मानगोनां रायजोफोर सौग्राव सौसि फैनानै खाफालाव मोजां सोलिदोंना गाज्रि सोलिदों मिथिया, जोंबो सरकार सालायनो मोनलायलायनाय मोनसे थासारि फैदों। दा बे थासारिखौ लानानै आंबो जोबोद सानदों जे मोनसे माहारि जौगानो थाखाय सरकारा मा मा मावनो हायो आरो मा मा मावनो हाया। सरकार सामलायनायनि सिगाङाव बाहेरनिफ्राय नुहुरनायफ्राव मा मा खोथाफ्रा मेलेमाव फैदोंमोन आरो सरकाराव जिरायनायनि उनाव मेलेमाव मा मा फैदों। दा बर' हारिनि जारिमिनाव बयनिख्रुइ दुखुनांथावसिन बाथ्राया जाहैबाय जे आसामावनो बर'फ्रा बयनिख्रुइ गिबिसिन रायजो जाजेनदोंमोन। जारिमिना मोनहासयै समनिफ्रायनो बर'फ्रा बेवहाय रायजो जानानै दङ। नाथाय समनि फाखनाव फैनानै आसामावनो जोङो गुबुन गुबुन जायगायाव रायजो जानायलाय दिनै जोंनि समाजा मोनसेब्लाबो, रावा मोनसेब्लाबो, हारिमुवा मोनसेब्लाबो जोंनि भुमखौराङारि थासारिखौ लानानै, जिअग्राफिकेल लकेसनखौ लानानै जोङो दिनै आलादा आलादा खामानि मावनो गोनां जादों। जेब्ला BSc जाबाय बै समावनो आसामनि बर'फ्रा खावनै जाबाय। माखासेया BSc नि सिङाव, माखासेया BSc नि बाहेराव। BTC जानायावबो बेबायदिनो जाबाय। BTC नि सिङाव आरो BTC नि बायजोआव। BTC नि सिङाव थानाय बर'फ्रा BSc नि समावबो एसे माबा मोनसे नङा माबा मोनसे थांना थानायनि थाखाय थुलुंगा मोनदों। BTC नि समावबो माखासे थुलुंगाखौ मोनदों। नाथाय BTC जाखांनायनि उनाव बे गोलाव सम जि NDB नि सोमावसारनाय, पुलिस मिलिटारिनि बायदिसिना थासारि, बे थासारिफ्राव आंबो सनितपुराव फैयै फैयै माखासे थासारिखौ मोगा मोगि जानानै बै समाव माखासे थांखिफोरखौ गोसो सिङाव लानो गोनां जादोंमोन। आरो बै समाव आरो दाबो सनितपुराव हादान ओनसोलाव रायजो जानाय रायजो राजाफोरनि जेंनाया दाबो सुस्रांजायाखै। नाथाय जोङो थिग खालामदोंमोन जे आलादा रायजो मोनालासिनो माबा मोनसे गोरोबथा जानो गोनां जायोब्ला सानजानि सिमाया जेरैखि जाया अरनांगोन। आरो बे थिग जायाब्ला जोङो गोरोबथाखौ खालामनाय नङा। गुबुन मोनसेया सारा आसाम नाङै रायजो जानाय बर' फिसाफोरखौ मोनसे खुंथायनि सिङाव लाबोनो हायाब्लाबो बयबो राजखान्थिनि गोहोखौ मोननो हानाय मोनसे बेबस्था जानांगोन। बे बाथ्राखौ जोङो थिग खालामदोंमोन। दा बे हिसाबैनो दिनै 2020 मायथाइयाव गोरोबथाया जालांबाय। जेरैबायदि खामानि मावनांगौमोन मावनो हायाखै। बोसोरनै COVID-19 जानानै, कर'ना जानानै खामानि मावनायफ्राव गोबां डिस्टार्बेन्स जादों। थेवबो बे गोरोबथानि गेजेरजों नाथाय BSc BTC आव जि जायाखैमोन, बर'फ्रा खावनैबाबो गुबुन फारसेथिं थांनानै थानाय बर' फिसाफोरनि थाखायबो मोनसे राजखान्थि बेबस्था बड' कसारि वेलफेयार काउन्सिल मोनसे मोननो हाबाय। दा सनितपुर आरो बिश्वनाथआ गेजेराव थालांबाय नङा, गेजेराव दोननो गोनां जादों। मानोना जोंहा सिमाखौ अर होनायनि खोथा दङ। जोंनि सुथुरफ्रा दाबो जोबोद सांग्रां। मालाबा सिंजों खुरनो नागिरो, मालाबा बिखुंजों सुनो नागिरो, मालाबा मोगा मोगि जानानै खर'आवनो देनो नागिरो। दा खोथाया जाहैबाय मा, बे 40 बोसोराव बर'फोरखौ बिखुंजों सुनो नागिरदोंब्लाबो, खुरनानै गोग्लैहोनो नागिरदोंब्लाबो सिङाव, एबा खर' देनानै जोंखौ फोथैलायगिदोंब्लाबो बिथांमोना जेननायनिफ्राय जेनबोगासिनो दङ। नाथाय दिनैनि समा जोबोद सोलायबाय। सुथुरजों सुथुर लोगो जायो, नङा होमबा? सुथुरजों सुथुर लोगो जायो।
दा ओंखायनो दिनैनि मेलेमनि जुगाव इन्टेलेक्चुयेल जुद्धआव देरहानांगौब्ला जोंनि साननाय हनायफोरखौ एसे जोङो आरोबाव सोदांनो गोनां जाबाय रायजोफोर जोंनि साननाय हनायफोरखौ जोङो जोबोद नोरोम आखुनि मानसि ट्राइबेल मानसिफ्रा रागा जोङोबा सिगाङावनो बुङो दुखु मोनोबा सिगाङावनो बुङो मोनजाबा जायो मोनजायाबा थायो जोंनि आखल आखुफ्रा नाथाय मुलुगा बिदि नङा मालाय मानसिफ्रा गुफुर होनना बुङोबा सिङाव गोसोमसो होननाय जायो गोसोम होनना बुङोबा गोमोसो होननाय जायो नाथाय जोंनिया गोमोबा गोमो गोसोमबा गोसोम नङा होमबा दा बिनि थाखायनो जोङो एखमबा गोग्लैसोनो गोनां जायो दा बै आखल आखुफोरखौ बुजिनानैबो जों दिनैनि समाव गोबां थाखोनि दावहाखौ गोबां रोखोमनि दावहाखौ जोङो नांबाय थादों जोंनि दावहाया दाबो जोबाखै गोबाङानो एखमबा बुंनो नागिरो आंखौबो दिनै सरकाराव फैबाय नालाय बिबान लाबाय नालाय गासैबो रिलेक्स जाबाय नामा होननानै दाख्लै सोमावसारनायसिम जेसेबां मेन्टेलि आनरेस्टमोन फिजिकेलि आनरेस्टमोन जिरायनो हायाखैमोन दा सरकाराव फैनानै बांसिनसो उन्दुनो हाया जाबाय बांसिनसो टेनसना बारा जाबाय मानोना बै समाव जोङो सोरनिफ्राय बिदोंमोन दा नाथाय जोङो गावनो सोरजिनानै लानांगोन बे सोरजिनानै लानाया क्रिएशन क्रिएटिभ बे गुनखौ जोङो दायो बर' हारियाव लाबोनांगोन मालायखौ रायनानै मालायनि सायाव सोनारनानै मालायखौ बुंनानै जों मालाबाबो संसार जाबाय थानो हानाय नङा जों मुलुगाव देरहानो हानाय नङा दा बेनिखायनो आं गोबां समाव जोंनि मानसिफोरखौ बुंदों सानजाहा थांनायाव जोंखौ होबथादोंब्ला खोलाहा थांनायाव होबथादोंब्ला साहा थांनायाव होबथादोंब्ला सोनाबहा थांनायाव होबथादोंब्ला जेरै जेबो मोनसे दिगजों थांनो हालाबा जों गोजौजोंनो थांनांगोन होननानै गोजौजों जोंखौ रावबो होबथायाखै जों मा जादों बेखौ रावबो होबथायाखै जों लेखा फरायनायाव रावबो होबथायाखै जों जि मावनो गोसो बेखौनो मावबोदों जोंबो रावबो होबथानो हायाखै अब्ला जोंनि हारिया मानो जौगानो हाया दा माखासे सोंलुफ्रा दिनै जोंनाव फैदों दा बिटिसि गोरोबथाखौ मोगथां महर होनो थाखाय गुसु मेलेमजों जोङो दावगालांनांगोन जोंनि हारियावबो माखासे मानसिफोर दङ जाय बिथांमोना गिदिर खोथा बुंनानै मोजां मोनो आजिखालि ससियेल मिडियानि जुग सोरबा माबा मोनसे बुंना होयोबा खामानि गैयै 10 जन जायफोरनिखि फेसबुक गेलेबाय थायो बिथांमोना ओरैनो कमेन्टफोरखौ होनानै होयो बिनि उनावनो उल्थां फाल्थां जालांजोबो गुबुन हारियाबो बर' रावखौ मिथिसिनो दायो जोंल' नङा जोंनि सिंनि रायलायनायफ्राबो ससियेल मिडियायाव थांनानै सुथुरफ्रासो सांग्रां जालायलाङो दा मोननै सुक्तियाव सनितपुर बिश्वनाथ बे ओनसोलनि जेंनाया जोबाखै थामथि गोरोबथायाव बे जेंनाखौ सुस्रांनायनि मोनसे लामाखौ जों बरनना लाबाय नैबे समाव माखासे मानसिया बड'लेण्डनिफ्राय गोनो गोथो खोथा बुंनानै खामानि मावनायाव डिस्टार्ब हरो सनितपुर बिश्वनाथावबो गैया नङा साफा सानैया बेबायदि मानसिफ्रा दङ दा बै मानसिफोरखौ आं खावलायनो सानो जे गावनि गोसोनि गोजोननायनि थाखाय ससियेल मिडियायाव खोथा बुंनानै गुबुन खोथाफोरखौ दान्थे बिदान्थे खालामनानै हारिनि रायजो राजा आइ आफाफोरनि माबा मोनसे जेंना सुस्रांनो थांनायाव डिस्टार्ब खालामनो नाङा एबा हेंथा होनो नाङा जोङो माबा मोनसे मावनो हायाबा जिरायनानै थानांगोन मावग्राखौ मावनो होनांगोन नाथाय सोरबाया मावबाय थानायखौ मालाबाबो डिस्टार्ब खालामनो नाङा दिनै जोंनि हारिया जारिमिनाव जेरैबायदि लिरनाय दङ जारिमिनखौ फरायनानै सरकारा जुदि सरकार खुंनायमोनब्ला जोङो दिनै 5,000 मानसि थैनांनाय नङामोन जेल जानांनाय नङामोन ओरैनो मेगन मिसिनानै रायजोखौ होनांगौमोन दिनै साफा सानैया जुक्ति बुंबाय थायो जोंहा ओरैमोन सरकारा जारिमिन फरायनानै सरकार सामलाया जारिमिनखौ लानानै सरकार सामलाया संबिधानखौ लानानैसो सरकार सामलायो आयेन कानुनखौ लानानैसो सरकार सामलायो दा ओंखायनो मानगोनां रायजोफोर दिनै गोबां सम दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव बे सनितपुर बिश्वनाथनि जेंनाखौ सुस्रांनांगौ होननानै सिरिज अफ आन्दलन खालामबोदों आं दिनै बेनिखायनो फैदों जे जोङो
आं बिनिखायनो फैदों जे थांनाय गोलाव समाव जों जेब्लायनो लिंदों अब्लानो सनितपुर बिश्वनाथनि आइ आफा रायजो राजाया राजा लामा रेल लामायाव ओंखारदों। दा बे रायजो राजाफोरनि जेंनाया जोबासिम जोङो जिरायनानै थानायनि खुनु बेवहाय थासारि गैया। सरकारावनो था एमएलए जा एमपि जा मन्त्रि जा बेजों खोथा गैया। रायजो राजानि जेंनाया जोबनांगोन। बेनो जोंनि सबसे प्रायोरिटि खामानि। दा बेवहाय बावैसो बुंलांदों बर'निनो मन्त्रि दङमोन। सानै मन्त्रि मालाबा हाखौ सुनानै हा सुनायनि फैसा नांगौ, मालाबा ओरै नांगौ जाबाय थाबाय, नाथाय दासिमबो हाफ्रा जायासै। दा बेखौ नोजोर बोनानै बावैसो दाख्लैबावै तेजपुराव मोनसे मिटिं जालांबाय। इउजि ब्रह्म बिथां मन्त्रि केबिनेट मन्त्रिनि दैदेननायाव जोङो बिटिसि काउन्सिलाबो फैदों, बर' कसारि काउन्सिलाबो फैदों, दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरिफ्राबो दङ। दा बे हिसाबै गुसुं समनि गेजेरावनो बे हानि जेंनाया जोबनांगौ होननानै जों नारसिनगासिनो दङ। गुबुन मोनसेया जाबाय गामि सोसननाय आरो गामि दानख'नाय। बेखौ लानानै बड'लेण्ड ओनसोलनि साफा सानै गोरों गोराफ्रा दिनै जायफ्रानिकि आन्दलनाव बारा रल गैयामोन, साफा सानैया दङमोनबो नाथाय साफा सानैया गैयामोन, बेबायदि मानसिफ्रानो नाबां जाबां बुंनानै जुक्ति जुक्तता खालामलायनानै ओरै सनितपुर फारसेथिं थानाय माखासे मानसिफोरखौबो सांग्रां खालामहरगासिनो दङ जोंनि सुथुरफोरखौ। दा ओंखायनो आं बिथांमोनखौ बुंदों जे बर' भूमि बा बिटिसि ओनसोलनि खोलाहा थानाय गुबुन हारिनि गामि मोनसे दानख'नानै सानजाहा जुदि जों 10टा गामि मोनोबा बेवहाय मा लस जानो जोंनि गामिफोरखौ? दा एसे डिबेट देखो जानांगोन। खोलाहा नोङो दानना हरनाय माने मानसि दानना हरनाय, सानजाहा सोनाय माने मानसिजों हाजों सोफानो मोननाय। सानजाहा जेरै दङ बिराद लाम गोलाव ओनसोलाव जोंनि मानसिफ्रा रायजो जानानै दङ। खोलाहा ओरैबायदि गामि दङ, मोनसे गामियावनो 2-3 हाजार 5 हाजार सुबुं अनजिमा दङ। जायनि थाखाय जोंनि सुबुं अनजिमाया दायो बड'लेण्डआव 33निफ्राय 35 जौखोन्दोल'। दा ओंखायनो रायजोफोर बे दावहाया सिंनि दावहासो दायो, सानि दावहा गैया। दिनै सिलाय बारुद लानानै बमा होनानै दावहा नांनायनि बोथोर गैलिया। दिनै भारत सरकारा बेफोरखौ गिया। सिलाय लानानै दिनै नागाफ्रा जेंनाखौ सुस्रांनो गोसोबाबो सुस्रांनो हाया जादों। मणिपुराव थानाय कुकि उग्रपन्थी मणिपुरि माखासेफ्रा दिनै जेंना सुस्रांनो हाया जादों। आसामाव आलफायानो दिनै सुस्रांनो गोसोबाबो जेंनाखौ सुस्रांनो हाया जादों। जोंहा खाफाल गोनां, जोङो जे बै दिनै हाजार सेंग्राफ्रा जे न'आव फैनो हाबाय, गोजोननि मोनसे गोरोबथा खालामनो हाबाय, बेयो जोंनि थाखाय मोनसे मोजां बाथ्रा। नङाबा दिनै बिथांमोना डिजिगनेटेड केम्पआव थाबाय थानांगौमोन। बिथांमोना थानाय माने जोंनियाव आर्मि पुलिस थाबाय थागौमोन, दावराव दावसिया जोंनियाव अराय सम थागौमोन। दिनै बड'लेण्ड ओनसोलाव लासैनो आर्मि CRPF केम्पफोरा गोजान जालांजोब्बाय, गासिबो गोजान जालांजोब्बाय गोजोन फैनाय लोगो लोगोनो। जोङो दायो हाबाफारि रनसायनो हानाय जाबाय जे जोंनि सोलोंथाइखौ मुलुगनां थाखोआव जों बोरैहाय लांनो हागोन। जोंनि सोलोंथाइखौ जों बोरैहाय जोङो गुन गोनां खालामनो हागोन। जोंनि लाइमोनफोरखौ जोङो बोरैहाय जोङो गासिनिबो खामानि होनो हागोन। जोंनि आइजोफोरखौ बोरैहाय गावनि जायगायावनो खामायना जानायनि लामा होनो हागोन। बेबायदि गोबां हाबाफारि रनसायनो हानायनि सम फैबाय। बोसोरसे सरकाराव थानानै बिजिर आयेन नायनानै नुनो मोनदों थांनाय 15 बोसोराव बड'लेण्ड ओनसोलाव 20,000 कौटिनि बारा थाखा फैदों बड'लेण्ड ओनसोलाव, नाथाय जौगानायखौ नायोबा जेबो गैया। देग्लाय बोसोराव जोङो 50 जन फरायसाफोरखौ IIT NIT आव फरायनो थाखाय फ्रि सिभिल सार्भिस फ्रि कचिं होनो नागिरदों। 11 मासनि फ्रि कचिं, जेराव 1.5 कोटि थाखा थांगोन। 1.5 कोटि थाखायाव जुदि 50 जन इन्जिनियार मोनोबा जोंहा जेबो लस गैया। नाथाय थांनाय सरकारनि समाव सासे मानसियानो खुन्दुं कम्बलनि साप्लाइ होनानै 30 कोटि 40 कोटि जानानै थांबाय। खुन्दुं कम्बलनि साप्लाइ होनानै मावनो गोसोबा गोबां खामानि मावनो हायो। 60,000 मानसिफोरजों दिनै अमा फिसिनायनि हाबाफारि जागायदों जोङो 60,000। दा बे गासैबो खामानिफ्रा जोंनि जिखिनि ओनसोलखौ गाबोन सिमाया सोलायनाय लोगो लोगोनो बे ओनसोलावबो जों खामानिफोरखौ मावनो हागोन। दा बिटिसिआल' मावनांगौ बिदि नङा। दुलाराय बर' फरायसा आफादनि गेजेरजोंबो
जोंनि रांखान्थि समाजारि गासैबो जौगानायनि थाखाय जों खामानि मावनो हागोन। दिनैनि मुलुगा मा नागिरदों? गुन गोनां सुबुंफोरखौ नागिरदों। साइन्स आरो टेक्न'लजि जोंनियाव दाख्लैबावै साकरि होबाय जोङो मास्टारनि साख्रि माने जोंहा साइन्सनि पस्टफोरखौ साइन्सनि भेकेन्ट पस्टफोरखौ फिलआप खालामनो बिएससि मानसियानो गैया। हिन्दी मास्टार सोनो थाखाय मास्टारानो गैया। ओरैबायदि अबस्था। दा बेखौ नायनानै सनितपुराव जोङो खालामख'नो हाया, नाथाय बिटिसिआव मोनब्रै साइन्स सेन्टार गायसननो थाखाय थिग खालामदों। गोबां हाबाफारि सिङाव रनसायदों थांनाय बोसोरसेयाव आरो नैबे बोसोरनिफ्राय जों खामानि मावनो लादों। नाथाय बिटिसिआवनो बेस्थ' थागोन बिदि नङा। नैबे जि गामि दानख'नाय सोनाय आरो फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय गुबुन गुबुन जिफोर जेंनाफोर दङ जोंहा, बे जेंनाफोरखौबो जोङो पेरेलेलि हाबा मावलांबाय थादों। आरो दिनै जों बयबो फोथायनांगोन, एबसुनि आफादगिरि बिथाङा बुंदों जे एबसुनि बाथ्राफोरखौ जों बयबो बुंनांगोन जे दिनै जोङो राजखान्थि खालामदों, जों मालाबाबो एबसुनि गोजौआव नङा। सरकार सालायदों, जोङो एबसुनि गोजौआव नङा। माहारिनि खोथा बुंनाय लोगो लोगो दुलाराय बर' फरायसा आफादा बयनिख्रुइबो गोजौआव थागोन। बर' साहित्य सभाया बयनिख्रुइबो गोजौआव थागोन। दा मानगोनां रायजोफोर, लामा नांगौ, दालां नांगौ, स्कुल नांगौ, कलेज नांगौ, बिनि थाखाय सरकारा मावगोन। नाथाय माहारियाव जे मोजां गाज्रि थासारिफोरखौ थिग खालामनांगौ, बिनि थाखाय गोख्रों माहारि आफादखौ जोंनो खमसे खम फैगौ 25 बोसोराव जों आरोबाव लांबाय थानांगोन। मानोना बे 25 बोसोराव हारियाव गोबां मानसिफोरखौ जोंहा दाबो थिग खालामनांगौ दङ। जोंनि हारियाव दाबो क्वालिटि सुबुंफोरखौ जों बरननो हायाखै। सिगांनि जेनेरेसनाथ' मोजाङै थांबाय, आगोलनि जिफोर जोलैमोन, दानि गोदान गोदान जाखांबोनाय जोलैफोरखौ लानानैसो जोंहा साननो गोनां जादों। आङो बिमा बिफाफोरखौबो खावलायदों, दिनै माइरं दैरं नागिरनानै गोबां जेंनायाव गोलैदों जों नुदों। बेफोरखौ जोङो लासै लासै सुस्रांनायनि लामाखौ लानांगोन। नाथाय जायफोरनि न'खराव दिनै उन्दै उन्दै गथ'फोर दङ, बिथांमोनखौ लेखा फरायहोनायजों लोगोसे गुन गियान होनायनि दायित्वखौबो लानांगोन। जोङो बयबो गुन गियान होनायनि दायित्वखौ लानांगोन। सासे गथ'नो मोजां गुन होनो थाखाय, मोजां गियान होनो थाखाय लाख लाख रां नाङा। जोंनि थानसालिफ्राव गथ'फोरखौ लांनांगोन। बाथौ, ब्रह्म, ख्रिस्टान जियानो मा जाया मानो धोरोम सिबिनायावबो जोङो गथ'फोरखौ लाफानांगोन, जोंनि उन्दैफोरखौ लाफानांगोन, बिसिनि आखल आखुफोरखौ मोजां खालामनो। नङाबा उन्दै बैसोआवनो ड्राग्स जागोन, उन्दै बैसोआवनो जौ लोंगोन, जुवा गेलेगोन, गाज्रि गाज्रि खामानिफ्राव जुदि थाङोबा जोंनि इयुना, बर' हारिनि इयुना खोमसिनिफ्राय खोमसि जालांगोन। दा ओंखायनो रायजोफोर, मोनफ्रोमबो गामिया दिनै हादानाव था जेराव था बे अराय सम हादान जानानै थाया। बेनिखायनो दानिफ्रायनो मोनफ्रोमबो गामिफोरखौ आदर्श गामि खालामनांगोन। जिफोरखौ जाय जे खामानियावनो मावाखै मानो बे खामानिखौ गोसो होना मावनांगोन। सोरबा दानाय लुनायाव दङ, सोरबा दाउ अमा फिसिदों, सोरबा आबाद मावदों, सोरबा बेफार फालांगि खालामदों। जि खामानिखौनो मावा मानो बेखौ जोङो गोसो होना मावनांगोन। आं बेखौ खावलायदों। दा मानगोनां रायजोफोर, बारा गोलाव बाथ्रा बुंनो सानाखिसै। गल्डेन जुबलिनि हाबाफारि मोनफ्रोमबो दख'राया बाहागो लादों, जिल्ला एबसुआ बाहागो लादों। आं दुलाराय बर' फरायसा आफादनि फारसे, जोंनि दख'राफोरनि फारसे बेखौनो खावलायनो सानदों जे गावनि ओनसोलाव थानाय बर' गामिफोरखौ लानानै जोंनि सोलोंथाइ, समाजखान्थि जेरावबो खामानि मावनो थाखाय बिबान लानांगौ। देग्लाय बोसोरनिफ्राय जोङो फोरोंगिरिफोरखौ डिजिटेल ट्रेनिं होनो नागिरदों, अनलाइन क्लास खालामनो हानाय डिजिटेल ट्रेनिं। दा बेवहाय बिटिसि ओनसोलनिखौ जों सरकारानो मावगोन, नाथाय बिटिसिनि बाहेराव मावनो थाखाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादखौ जोङो गासैबो बिथिंनिफ्राय मदद खालामगोन। दा बेवहाय जिखिनि फोरोंगिरिफ्रा जोंहा दिनै अनलाइन क्लास खालामनो हाया एबा डिजिटेल ट्रेनिंखौ मोनाखै, बिथांमोननि ट्रेनिंखौ होनायनि बेबस्थाखौ भलेन्टारिलि खालामोबा मोजां जागोन। आङो बिथांमोनखौ खावलायदों। बर' कसारि वेलफेयार काउन्सिलाबो माखासे हाबाफारिफोरखौ निस्सय गोबां जायगायाव लाहरगोन, जोंबो जोंनिफ्राय लागोन। बिनि अनगायैबो गुबुन गुबुन हाबाफारिफोरखौबो जोङो मावफुंनो थाखाय आखायाव लागोन। आरो मार्च दाननि गेजेराव आं फिन सनितपुर जिल्लायाव फैफिनगोन, जोंनि माखासे आफादफोरजों रायलायनो थाखाय, माखासे जेंनाफोरखौ रायलायनो थाखाय। आरो बेवहाय गोबां जेंनाफोर दङ जिखिनिखि रायजो राजाफोरनि गेजेराव बेबायदि माइकफ्राव बुंनानै जों रायलायनो हाया, बेबायदि माखासे जेंनाफोरखौ रायलायनो फैगोन। फिन खेबसेबाव अबंलावरिनि खाथियाव आर'ज गाबबाय, नोंथांमोनखौ जाहाथे बयखौबो मोजाङैनो मोजां लाखियो।